आइसक्रिम जाया नोंसोर जायोना जाया देलाय जायो जायो फुसका जानो नामा फुसकाखौ नाय नोंसोरो फुसका दखानाव सिख्लाफ्रानो बांसिन जायो मारै जाया होनो हाखो बिसोरो ओमफ्राय र' शपिं थांनो नामा मासिबां थगायसुलि होमबा ना शपिंखौबो बांसिन थाङो बिसोरनो ओमफ्राय र' आइफन नांगौ नामा नांगौ आइफनखौबा नांगौ होनोनो हाया नोंसोरो ने सिख्लाफोर होनो हाखाया ओरै खुगाल' बे होनो हाया होननानैनो आइफनखौ बिनायाव मोनाबाथाय बयफ्रेन्डखौ बेकआप खालायग्राया सिख्लाफ्रानो नंगौ दा बेस्राफोर सेंग्राफ्रा दासो फरायफुनाय सोरबा सोरबा कलेज हाबनाय बोरै अबाव साख्रि मावनायनि फैसा मोननानै सिख्लाफोरनो आइफन बायना होनांगौ जाखो ना साख्रि मोनग्रोथों ना बिनि उनाव मा जानो मा लोंनो माहाय बेरायनो माहाय थांनो मा नांगौ मा नाङा गासिबो होजोबगोन ना बयबो दे ready bयबो बेयाव खोनाया ओरैसो खननांगौ जायो एसे दे ready bयबो ड्राइभारा वास्केबे बयबो खननांगौ दे Montra Bokel Untuk jari dong Tau sama segan dong Mahajan lipsa Jepla angau Kason jep Angau kason jep Mainaya Angnika
आं नुबाय बायदोंमोन गैयागै जन्थ मन्थ रोंनायमोन लाजौ हायसिगौमोन गैयागै अजाफोरा जानायमोन दा गलि होगौमोन आइसक्रिम जानो नामा फुसका जानो नामा शपिं थांनो नामा आइफन नांगौ नामा गोदोनि दिना गैलिया गोथार अननाय मोननो थांलिया अननाया बेसेन गैलिया बेनोथ' आथिखालनि मुलुगा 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 बेनोथ' आथिखालनि एक्चुअली बिथां दामगिरिबो नङाबा जोंबो सिंगारफ्रा नङा बिथांमोनाबो जोबोर खस्थ'यै दामदों नङा होनदों खनसे दामगिरिफोरनि थाखाय खनसे गोबाराखै हमना फैदों बयबो थेंक इउ